आथिखालाव हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय, बिफां-लाइफांखौ दानफायनाय, गेदेर दारिमिनारि फसंनायनि जाहोनाव मुलुगनां बिदुं दुंखावनाया बांगासिनो, जायनि जाहोनाव बिदुंनि दुंथाया दान मोननैयाव सा 3,000 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। जायनि दुंथाया 35 डिग्री सेल्सियासनि बांसिन बिदुं दुंखावनायनि थाखाय सुबुंफोरा हालाय-हाफाय जादोंमोन। बे बिदुं दुंखावनाया इउनाइटेड किंडम हादोरसायाव जादों। इउके हादोरमायाव 35 डिग्री सेल्सियासनि बिदुं दुंखावनायनि जाउनाव इउकेनि थागिबि सुबुंफोरा सहायनो हायैनि जाहोनाव सा 3,000 जिउ गोमाबाय। बेनिखायनो बिगियानगिरिफ्रा सांग्रां खालामदों दि बे जिउ खहा जानायनि अनजिमाया दाबो बांलांनो हागौ। मानोना आगस्त दानआ जाय बोसोरनि बयनिख्रुइबो गोसा दुंथाइ दान, बेनिखायनो बयबो सांग्रां जा होनना खावलायदों। मानोना बे हालोदा सुबुंफोरनि सावस्रिनि थाखाय बयनिख्रुइबो गिख्रंथाव जादोंमोन। बिदुं दुंनायनि जाउनाव बेरामि, हार्ट ब्लाड प्रेसार आरो गुबुन गुबुन बेरामि सुबुंफोरखौ बांसिनै खहा खालामनो हागौ। बिदुं दुंखावनायनि जाउनाव बेमार आरो थैनायनि खैफोदा बांलांदों। बेनिखायनो इउकेनि अथ'रिटिसफोरा सुबुंफोरखौ दै लोंनो, बिदुं गोसा जानाय समाव गोख्रों खामानि मावनायखौ नागारनो आरो गोबां बैसो जानाय सुबुंफोर आरो उन्दै गथ'फोरखौ नोजोर होबाय थानो खावलायदों।